बैसागुनि बेरायनो थांनो नागिरनायानो जेखाइ लायनानै नासो गुरनो नागिरग्रोबाय नै मा जाबावनो बिदिजोंलाय नै ना हमग्राफ्रा माबायदि दैयाबो बेसेबांबा गिदिरखा नायाबो गिदिर गिदिर दंथारो दीदी नाइन के बाद वन वन है अरे तुम्हारा गाना भी ना मेरलाथ' नै नाया मेरला आया नै माजोंना सैमा खारो खन्द' नैबे बालथियाव सोनोसै मा दे बायसो फै मैथाजों नाजों जानांसिगोन बोरो मेरला नै ना फिथिख्रि मैथा गोजाजों खनफैद' आंखौ ना दे हगोर आरो माबा फै नाय आंहा माबा माबि लाजोबनायसो ना खननो आंहाबो खनदो माला हानांगौ सैमायाबो खनबावा नोंबो खन फाग्लि बेहा जागोनसो दे ओरै लाबोथार नायलाय नायलाय र' बालथिङाव खेबसेनो होनांगौ माबा जायो नों मैलासो थाजोबगोन थाबा बरजायालै मैथाजों नाजों दा हराव जानोसै खनदो होनदों मबाइलाबो दोनथ'सिया दे माबार खनबा माब्राबार ओमफ्राय मा खनबा आरो थाथार हानाय खननो थिननाया दैया मानो आथिङाव बालथिङा लाबो सोर फाग्लिनि बैसागु जानो थांनाया लामा ससेयाव ना मोननानै बिदि आजां गाजां गुरलायलायनाय जाखो संस्कारी लड़की आरो सासे हनै जोंना सिलारि बान्दिया थाइसे खनबाय नालाय आंहालाय बेखौ ना गोरि ओरै लाबोनाय हमनायखौ देखायफै आयु मानै मानैथार ओरै गिदिर गिदिरथार नै औ नायाबो दं आरो संगालि संगालि कि मास होनफैलायबाय ओमफ्राय मानो दै होनांगौ ओमफ्राय दै दा होनायखौ बारनायखौ मिथिया ছোট ছোট মাছ আজি ৰাতিৰ मैथा দিয়া খাব টেঙা মেষ্টা দিয়া बारा गैला ना गुरनायाव बिदियानो गाखोआ नुवाखैना थावनासैना बेखौ इदि बानायनांगौ दाहाय खोनाबाय मामि
फैलाมันसोलाय आखाइ रुवायोहाय सिनो নাই পানিতে বুড়ো হ্যাঁ এখানে পানিতে বুড়ো কোথায় হইলে খাবো এই তিনজন থাকে নাইলে হ্যাঁ ना फिथिख्रि फिसा बे होमबा मैथाजों बेसेबां गोथाव जागोन दा दाखोबावो फागि दंदां आवलायबावदो एसे आखाइजों बुरल' आखाइजों बुरल' मेरला मासासे औ आइ बिराद बिराद मा आइ बिदि ओना ओना मा बुড়ো मा खेबा बेलाय खेबजोबनांगौ नुबाय आंहा माबायदि मोनदों रायलायनाय बोरो मेरला एसेल'